Hello, hello, comment kalam no comment. Comment kalam do. Hello, mojan mak nama quality ko. Net nanga bara. Comment kalam do comment. Comment kalam do saya sedungo. Comment kalam like kalam comment kalam like kalam. Jahe. Nama ko. Ayo genda genjang napsafra. Nah, oke. Enggar bisikir nanga. Enggar lagi bisikir nanga gitu nih yo. Enggar. Hello. Komen kalam do komen. Hello. Komen ba kalam arab. Komen. Hello. Hello, komen kalam do komen. Hello. Mana fadhi ni sira? Mana fadhi? Ngam jafidong mana ngam jafidong? Mana nunggu? Ngam gule jafidong arena. Komen kalam do ser jafidong. Ajun dulu. Ayah 10% saja na betul ya. Komen kalam do komen. Komen like kalam hor komen like. Idem blog bang kang gerlei nunggu. Halo, mabis tadeng. Nih, aja mela mansper tunggu nih. Wow, apa gini? Kang gerlei. Puja jebai nih puja re batu arena. Puja jebai. Dayo onla daw संगासिनो अमा बेदर एवगासिनो अमा सिथारदों आरोना अमा सिथारदों 10 मासनि अमा सिथारदों आरोना हेलो कमेन्ट खालामा माथो रावबो लाइक होदो लाइक हेलो ओंखाम गोरलै जाफैदों ओंखाम गोरलै जाहा नै ओंखाम गोरलै जाग्राफ्रा नायद' नैबे जोंनि फादार फुजा जोब्बाय फुजा अनला दाउ आरोना अनला दाउ अमा एवनाय मेरला ओंख्रिया लाइ मैद्रु ओमफ्राय आरो मा दंबावोथाय सबाय जहल कमेन्ट खालामदो ओंखाम गोरलै जाफैदों आंहा नङा नामा नङा हेलो लाइक हरदो आरोना लाइक हरदो ओंखाम गाज्रि खायनो आंजों रावबो रायलायला नायदि शिशुनि खाफाल आंनि खाफालालाय नेने माला फैदों नों ओंखाम जाफैदों ओंखाम गोरलै जाफैदों ना ओंखाम गोरलै जाफैदों
ओरैबो दं नोंसोर माला फैदों ओंखाम गोरलै जाग्राफ्राबो लाइक होआलासिनो माथो रावबो लाइक होआसै ओरै डिटेम थाब थाब ब्लगाबो लाइक मारसै होआसै मोजां नुवा माथो हो माथो मोजां नुवा मोजां नुवा मा होनो नेटआ बारा मोजां नाङा बेहाय हेल' आंलाय हरबाय लाइक हरद' कमेन्ट हरद' लाइक कमेन्ट दैदेन ब्लक हरबाय नों दैदेन ब्लक दिदोम ब्लग हेल' लोगोफोर आदामोन आब'मोन मादैमोन आनैमोन आदैमोन के बड' नार्जारि बड' नार्जारि खोनाहैदों नोंनियाव लेट जायोना नेट प्रब्लेम नै गामियावनो आरोना गामियावनो लेट फंबाय जायोना के बड' नार्जारि फंबाय होनबाय गामियावनो ओंखाम गोरलै जाफैदों नै ओरै गुवार लाब्रा फना ओरै गोलावैला ओरै लाबोनाय जाला नोंनालाय नै बिदिबा गोलावसो नुयो नुयो बिदिसो नुयो नों बिदि लाबा बिदिबा साबसिन नुयो हा बिदिबा साबसिन नुयो नै नेट दा लानाय बायदि हेल' कमेन्ट खालामदो कमेन्ट दोनबाय दे दोनबाय